नावसो रोंगोन ना ओइ र' फैगोन फिस्लाथारनाय नै गोलैगोन माबायदि मानसिसो गोलैगोन गथ'फ्रा मोजां हमथा बिमाफ्रा थाल लालै आस्ते नै गेदा गिदि जादों दैज्लाङावसो न'खौ बानायो मानो होनना बुङा माने बिथांमोनहा जेला दैज्लां जायो अब्लासो बिथांमोनहा माने रड सिमेन्टखौ लानानै फैनो हायो जेला माने मेसें जायो बिथांमोनहा लामानि खुनु सुबिदा गैया आरोखि ओंखायनो आङो नैबेखौहाय एसे बोरैबा उल्था मोनबाय आरोना बिथांमोननावहाय बेलेग जायगानिखौ नायोब्ला एसे आलदा ओमफ्राय नैबे गामिया जाहैबाय एसे आलदा ओंखायनो आङो बयखौबो नैबे गामिनि माखासे नुथायफोरा एसे आलदा नङा होमबा दानिबो नैबे न' मालिक जा बुंबाय जेला माने दैज्लां जायो अब्लासो बिथांमोना न'खौ लुयोनो जेला माने मेसें जायो बिथांमोना जेबो मेटेरियेल्सखौ लाबोनो हाया गोदोबाय नामा न'आनो गोदोबा गोदोबाय गाखोनो रोङा मानसिफ्रा खाथ्रा खुथ्रा जाबाय हेलौ लोगोफोर गुड मर्निं एभरिवान बयनिसिम आङो दिनैहाय नैबे आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरलायबाय आङो दायो नैबे मा मथाम होनदों नामाब्रा गामिखौहाय सिमोन सापुरिनि नैबे एकदम मा मथाम गामिनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय एकदम आङो दायो दंफैयो नैबे दैब'बारियाव सिमोननि जायगाफोरखौ नुनानै ओरैबायदि गोजोननायबो मोन्दों आरो गोसोआव बारे सम लानानै एसे बोरैबाबो मोनदों आरोना जायखिया नैबे भिडिअखौहाय आङो बिनि थाखायनो बानायबाय जाहाथे नैबेनि मानसिफ्रा माबायदि थायो आरो बिथांमोना बोरैजाय थांलाय फैलाय सोलियो मथ'थे न'निफ्राय ओंखारबानो दै गानांगौ आरोखि आरो बिनि बेलायावहाय दा जोंनि बे न'खर मोनसेनिफ्राय गुबुन न'खराव थांनो नागिरदों बेखौ एसे दिन्थिलांसै आं नोंथांमोना नैबे गोदान भिडिअआव नायलांबानो जाबाय नै बिदि नाव बारनांगौ नै जोङो नैबे न'आव फैदोंमोन बे न'निफ्राय जों दायो गुबुन मोनसेयाव थांसैलाय बिसिनावबो माबायदि दै बारनांगौ बारनाङा बेखौ एसे दिन्थिलांसै नङा होमबा ना नै आस्ते लारि गाखोना बायहोलै नोंसोर दा सोरबाया सिगां थांबाय सोरबाया उनाव थांबाय लिमोनबाय गोलैगोन नामा मोजां गाखोलै राम भगबान इसोर गोबाव खारलांला बायखो नै बिदि जायगाया आरो बेनिफ्राय जोङो थांसै नै बिसिनि न'निफ्राय ओरैजाय थांगोन सोरनिबा न'आव ओरैजाय बे जाहैबाय रायजोनि न' ओमफ्राय नै जोङो बेजोंहाय बिसिनि मेन न'आ जोङो दायो ओरै थांनानै गथ'फ्रा खाथिनि खारलाला एकदम माने लामा बारजोबनांगौ आरोखि ओमफ्राय न'फोरखौ नायबा नोंसोरो सानगोन ओरैबायदि गेसें नङा ओइयावबो न' ओरैबो न' बिराद गेसें आरोखि ओमफ्राय जों दा ओरै फारसे थांगोन जेसेबां थांगोन माने गासिबो मा जाहैबाय सोब बिदिबायदि औवानि दालां फिसा दङ नै नुदोंना खिन्थु दैज्लाङाव बिराद खस्थ' जायोनो बिसोरो थांलाय फैलाय खालामनो माने नावजों थाङो आरोखि ओरैजायबो मोनसे लामा बेजोंहायबा मा मोनहैगोन मिथिया नै बेबो दालां ओमफ्राय नैबेबो दालांनि जों दायो ओरै थांसिगोन ओरैजाय थांगोन आरो बैसिनावबा न'आव दंनो फरियालनि आरो ओमफ्राय ओरैजायहाय मा मोनहैगोन बेखौथ' मिथिला थांफेराबो नालाय ओमफ्राय दायो जों ओरैजाय थांबाय नै सोब माने औवानि दालां मोनगोन आरोखि बोरैबाबा जायगाखौ मोजांबो मोनदों आङो बे माने न'आबो गेसें नालाय हाग्रा हुग्राबो गैया बे जायगायाव जेला बेनिफ्राय थांगोन गोजानाव ओरैबायदि हाग्रा ओमफ्राय नैबेयावहाय मोनसे नै बेयाव माने हाग्रा बोदों बिसोर माने ना सारनो नागिरदों जाहैबाय नै मायदि हाग्रा बोदों नुबायना ओरैबायदि खस्थ' हमदों आरो बिसोर नाखौहाय बे माने हाग्राखौ बोजोबनानै नाखौ सारसिं जाहैबाय बिसिनावबो जुदि थाङोबा नैबे नावजोंसो थांनांगोन न'आव बै न'आ बिसिनि ओमफ्राय नैबे नावखौ लाना थांनांगोन आरोखि जोङो दायो फैयै मोनफैबाय बिस्रानि न'आव नै न'आ आरो मा जाहैबाय न'आव दायो जों थांनाया नैबे जाहैबाय नै बिसिनाव जों फैदों आरोना खिन्थु लामाया बिसिनाबो गैया माने नै फैदों बिसिना फ्रि ना जाहाजजों जों नेबाय आरोखि नै सान्दुङा गोसाथार इस्राम सानैया जाबायदि खुसि मोनदों
नै नावसो रोङो ना ओइ र' फैगोन फिस्लाथाराय नै गोलैगोन माबायदि मानसिसो गोलैगोन गथ'फ्रा मोजां हमथा बिमाफ्रा थाल लालै नै बेबायदि दालां आबैनि नाव जावनायाव मेथाइ खनना हो मा नोंसोर दैलाङाव साबसिन ना थांलाय फैलाय खालामनो आच्छा नै इसोर थांग्रोबाय नावा फिसा नालाय दा आरो जोंखौ खेबसे लांफैबावनांसिगोन बिसोरो आस्ते नै गेदा गेदि जादों गोथौलै जोङो बेयावहाय साथामा थालांबाय माने मा जाहैबाय नावाबो फिसा नालाय ओंखायनो आङो नैबेखौहाय बुंनाय आरोना बे जायगायावहाय बे गामियावहाय माने मा जाहैबाय हार न'आव माने मोनफ्रोमबो न'खराव माने सोरनावबा मानसि बुरजाया गंनै गंथाम नाव थायो आरोखि ओमफ्राय मा जाहैबाय दैलां बोथोराव बिसिना मा जाहैबाय जोङो जाय जायगायाव माने नाव दोनदों नावसो नायलांबाय आं जाय जायगायाव जोङो गारि दोनदों बे जायगासिम माने डाइरेक्ट नावजों थाङो जाहैबाय दाथ' माने दा दैलां बोथोरथ' नंला नालाय दैबोथ' गैया ओंखायनो माने अबेबा जायगायाव औवानि दालां हेबना होदों बिसोरो बेखौहाय माने जों थाबायनानै फैनांगौ खिन्थु बाइकजोंबा फैजायो खिन्थु मा जाहैबाय बेयाव गारिथ' खुनु खोथा गैया दा नै बिसोरखौ दोननालायबाय जोंना नै पेट्रलबो नाङा ना दा बिसोरखौ लांखांबाय नालाय जोंखौ इयाव दोनहैखांबाय नालाय दा जोंखौ लांनो फैलायबायथ' जों एबार थांसैलाय आरो फार्स्ट टाइम ना दालां दे दाना आङो गाखोलायबाय जोङो नै नावा जावग्राया नोंसोर दैलाङाव गिला ना दाना दै गोथौबाबो ना दैलांबासो बांसिन मोजां जायो खोमा गावसोरनिफ्राय माथो गोदोलायदोंलै जों गिलिरथार खोमा जों गिलिर जादों ना बुरजा फिसा नालाय जोंखौ दे लायनोबा देनाङो गंसे गंसेसो लानांगोन नाव नैसिनाव नै जों मोनफैबाय दायो मेथाइ खनदो अ जावारि होननानै नावा जावबोदो नै आं हाब्रानि सिङाव दं होननानै आबैखौ फैद' दासो फैबाय न'आव न' मालिकआ बिसिनि न'खौ आं दिन्थिनोसै माने बिथाखिनिया बिराद गोजौ आरो दै बिथांमोना खिन्थु आङो दा बेखौ सोंगोन बिथांमोना जे गारिबो फैया माबो फैया न'खौ खिन्थु फाखानि बानायदों आं बेखौसो एसे सोंनो लुगैदों बिसिनाव बोरै बानायो बिस्रा रडखौ नोंसोर बोरै लाबोयो रडफोरखौलाय हाब अबेनिफ्राय लाबो नोंसोरो नाव खाथानिफ्रायनो लाबोगोन रड सिमेन्ट होमबाथ' नोंसोर मेसेङावथ' जेबो लाबोनो हाया दैलाङावसो लाबोनो हायो होमबा नोंसोरो होमबा नोंसोरना दैलाङावसो इथा सिमेन्टखौ लाबोगोन माथो मेसेङाव जेबो गैया आयौलै हाबाब बेबायदि आरोना ओरैजाय नै मोनसे खोथा आंनो दानि नैबेखौ बुंसै बे जायगायावहाय जुदि नैबिस्रा आरोना दायो नैबे फाखा न' बानायदोंना बिस्रा जाहैबाय माने जेला फाखा न'खौ बानायो बे जायगायावहाय मेसेङाव खुनु बिथांमोना बाला सिमेन्ट मा होनो बिदिखौहाय रड जेबो लाबोआ जेला माने दैलां जायो बिथांमोना उल्था दै बेलेग जायगायावहाय जेला माने मेसें जायो अब्लासो माने रड सिमेन्ट इथा न'खौ बानायो खिन्थु बिथांमोना जाहैबाय दैलाङावसो न'खौ बानायो मानो होनना बुङा माने बिथांमोनहा जेला दैलां जायो अब्लासो बिथांमोनहा माने रड सिमेन्टखौ लानानै फैनो हायो जेला माने मेसें जायो बिथांमोनहा लामानि खुनु सुबिदा गैया आरोखि ओंखायनो आङो नैबेखौहाय एसे बोरैबा उल्था मोनबाय आरोना बिथांमोननावहाय बेलेग जायगानिखौ नायोब्ला एसे आलदा ओमफ्राय नैबे गामिया जाहैबाय एसे आलदा ओंखायनो आङो बयखौबो नैबे गामिनि माखासे नुथायफोरा एसे आलदा नङा होमबा दानिबो नैबे न' मालिक जा बुंबाय
जेला माने दैलां जायो अब्लासो बिथांमोना न'खौ लुयोनो जेला माने मेसें जायो बिथांमोना जेबो मेटेरियेल्सखौ लाबोनो हाया जेरैहाय माने मेटेरियेल्स माने रड सिमेन्ट बे जेबो लाबोनो हाया आरो बिथांमोना जेला माने दैलां जायो अब्लासो बिथांमोना बेखौ लानानै बे न'खौ बानायो आरोखि नङा नङाना एसे उल्था बायदि मोन्दों खोमा सोरबाफ्रा खोनानानै बा हसा मिसाबो नंगौ सानदों खोमा नोंथांमोना नङा होमबा थेवब्लाबो नोंथांमोना थांफाबाय थादोलाय आरोबाव नैबे गोदान भिडिअखौ नायलांबाय था फैयै फैयै नैबे गामिनिफ्राय जोङो दायो न' फारसे फैफिनबाय नै मोनागुलायबाय नै द्राम मोननै बेयाव बेसे बुरजा लाबोखो नङा होमबा नोंथांमोना साननो हागौ बेसे बुरजा जानो हागौ बेयावहाय द्राम मोननै लाखाबाय आरो थाबायदोलाय बिराद गोजान जायखिजाया जायगाखौथ' नोंथांमोननो दिन्थिबाय आङो नोंथांमोनासो मा सानो माबोरै बुङो आरो नुनानै माबायदि मोनखो नङा होमबा जुदि मोजां मोनो ना गाज्रि मोनो नोंथांमोननि खोथासै बियो थेवब्लाबो आं फैनाय हिसाबै बेखौनो एसे दिन्थिबाय भिडिअ एसे लानानै क्लिप लानाय आरोना जाहाथे बैफोरबायदि जायगायाव आङो जास्ट माने खोमाजोंल' खोनादोंमोन बा सोरनिबा बुंनायावल' आं खोनादोंमोन मेगनजोंबो नुवाखैमोन आरोबा मालाबाबो फैफेराखैमोन खिन्थु दिनै फार्स्ट फैबाय बे जायगायावहाय गारिखौ दोनबाय बहाबा गोजान जायगायाव खिन्थु बेयाव जोङो फैबाय थाबायनानै बिराद प्रब्लेम बिथांमोना बिराद दुखु खस्थ'नि गेजेरजोंहाय रायजो जाना दङ फ्राय माने नैबे जोंनि बर' हारि माखासे रायजोफ्रा माने थांफैनो अबस्था ओरैबायदि गाज्रि हाग्रा बंग्रा वा थेवब्लाबो दिनैहाय ना बेखौनो आं दिनै नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना माबायदि मोनखो गाज्रि मोनखो ना मोजां मोनखो नोंथांमोनासो मिथिगोन मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो जाहाथे नोंथांमोननि अननायावनो आङो दिनै बेफोरबायदि भिडिअ लानानै फैबाय थानो हायो ना अके आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय होमबा माने बेफोरखौ बै नावखौ गानो माजों फैयो नावजोंनो बेजोंहाय अ दा बे सासेया आदैया बैयाव ना दा हरसे थागोन नामा एसे अयाव थाखायो ना नैलै बेयाव दहाय बोरैबा नुदां लामाखौ जिगाब गारनाया बेजोंनो बाइक सालायो आसुरित ना सालायबाय थाग्राखै माबा जाबाय इसोरना एक्सपिरियेन्स जाबाय इयाव मैया इयावथ' गलांथाव बेयावसो गलांनांगौमोन गलांबा अ ओइ फुङाव बोरैबा फिलाय मारोलै आदसा